हाय लोगोफोर, नोंथांमोना बोरै दङ? मोजाङैनो दङ ना? आंखौथ' मा बुंबावनो लोगोफोर, माने आङो बे साननैसोआ मोजाङै गैथ'आ आरोना लोगोफोर। न'खराव एसे प्रब्लेम सोलिगासिनो, बेनि थाखायनो आङो भिडिअखौनो हगारनो हायाखै। दिनै सानब्रैयानो जाबाय, नाथाय आं भिडिअखौनो हगारनो हायाखै लोगोफोर। सरि दे। गाबोननिफ्रायसो मोजाङै हगारसिगोन आं भिडिअखौ। दिनै ओरैनो सुंद'यै हगारनोसै आरोना लोगोफोर। आरो समबो गैया, बिथिंजाय आरो एसे प्रब्लेमबो सोलिगासिनो। माथो खालामबावनो आरो लोगोफोर, मानसिनि जिउ। नोंथांमोनाथ' गोबाङानो नेबाय दङ आरोना भिडिअखौ नायगोन होननानै, नाथाय आंसो हगारनो हायाखै लोगोफोर। एकदमबारे सरि दे। दिनैबो ओरैनो सुंद' ससेनो हगारनाय जासिगोन आरोना। लेटबो जाबाय दिनै लोगोफोर, एकदम समनिबो बिराद आंखाल जाथारदों आरोना। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायदो। लाइक कमेन्ट हरदे लोगोफोर, आरो जायबा साबसक्राइब खालामना लायाखै खालामबानो जाबाय। दिनै मास मोनसेयानो जाबाय माथो दाबो न'आव फैया नोंहालाय? फैदो बेफोरबायदि थाबाय थायो नामा लोगोनि न'आव? बिसोरनि बिमा बिफाया दासिमबो फैयाखै नामा? र'लै आयै, साननैसो थाबावनि। मा लिंबाय थायो? प्रब्लेम सोलिगासिनो बिसोरनि न'आव, बेनिखायनो फैयाखै। मा प्रब्लेम? जेनेबा मानो फैयाखै न'आव? मा होनना खिन्थानांगौ? माबा आयै, आंना लोगोनिया बिदा दङ ना, बिदा ओमफ्राय बिबाजै दङ, ओमफ्राय गथ'बो सानै दङ। ओमफ्राय दा बिदाया गुवाहाटियावसो दंना, बिसा बेसेबा बेमार जाना दङ, ओमफ्राय बिनि थाखायनो थांदों बिसोरो। सानैबो फैयाखै नामा? ओहो, फैथ'वाखै। नङा, बिमाया थाबाय, बिदाया फैनो हाया नामा न'आव? मा मोनथिगौ आंलाय मानो फैयाखै। आरो बेफोरबायदि लिंबाय थानाङा आंखौ, आंना लोगोआ गाज्रि मोनगोन ना। आंखौ बेसेबां मोजां मोनो बियो। थांगोन र', साननैसोनि उनाव थांगोन आङो। बिथिंजाय लांदां मोनगासिनो आंहा। आंबो हारसिंसो जायो, नोंसा आदायाथ' न'आवनो थानाङाना। थांगोन र' आयै, नोंथ' बुरि मानसि ना, आरो आदायाथ' सम फैखायो, नाथाय आंनि लोगोआ हारसिं ना। दे, थेवब्लाबो साननैसो थानानै फैदो न'आव। दे, थांगोन दे, दोन। आयै, आं बेसेबा दुखुआव दङ। दिनै मास मोनसे जाबाय टिलुआ दाबो न'आव फैयाखै। बेखौनो नेबाय दङमोन, फैगोन होननानै, नाथाय दासिमबो फैमारासै। आं गैलालै आयै, आं दंस' जाबाय। टिलु, आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ? मास मोनसे बारबाय, थेवब्लाबो जेबो खबरानो गैया। मालाय हाबा जाहैनानै रुजु रुमुयै संसार जाहैदो खोमा। आं आरो बेयावनो नेबाय दङ। मा जागोन दा? प्लिज ना, अननानै टिलु, नों न'आव फै आरो आंखौ हाबा खालामफै। नोंखौ नेबाय दङ, आं नेबायनो थागोन। लैथोस्रि, नों गाबबाय दङ? बांद्राय गाबनाङा, नोंना देहाया लोरबां जालांजोब्बाय। नों मानसियानो हामलांजोब्बाय। माथो खालामबावनो आरो जमुना, दाबो फैला टिलुआ, जेबो खबरानो गैया। लैथोस्रि, नोङो गाज्रि मोननाङा। आंनिबा बिसोरो अबावबा थांनानै हाबा जाहैबाय खोमा, बेनिखायनो मबाइलफोरखौबो सुइच अफ खालामना लाजोबदों। बेफोरबायदि बुंनाङा आरो जमुना, फैनोबो हानाय। बेफोरबायदिनोथ' फैनोबो हानाय होननानै दिनै मास मोनसे जालायलांबाय, दासिमबो गैया। आंहा मा जागोन होनबा जमुना? मा जागोन आंहा? जेबो जाया लैथोस्रि। टिलुनिख्रुइ बांसिन मोजांसिनसो सेंग्रा मोनगोन नोङो। आंखाल गैया दे, बै डकेबासफोरनि थाखाय गाबबाय थानो आंखाल गैया लैथोस्रि सेंग्राफोरनि। नोङो नोंनि गोसोखौ एसे बुजाय, बेफोरबायदि थाबाय थाब्ला जानाय नङा। बुजाय नोङो नोंनि गोसोखौ, नोङो रावनिबो बुजायनायखौबो लाया, नोङो नोंनि बुजायनायखौनो लादो। बेफोरबायदि जाया लोङा उन्दुलासिनो थाबाय थाबा बोरै जानो दे नोंनि देहाया। बुजायनोथ' सानो, गावनि गोसोखौनो बुजायना दोननो सानो, नाथाय आं मा बुंबावनो आरो। थौ, बेफोरबायदि गाबबाय थानाङा, फै ओंखाम जाहैनि। जानोनो गोसो गैया एसेबो। मा गोसो गैया बेलाय? फै, नङाबा आं गाज्रि मोनगोन। नङा, नोङो दासिमबो मानो फैसा थाइसेबो हरनो हायाखै? फैसा नांगौ, मानसिया बेफोरबायदि भिखारि बायदि सोलिबाय थानो हाया। गोबोरखि मोखां, फैसाया हरनोबा हर। 10,000 हरखादे। नोङो बेसे मोनो होनदों? 12,000निनो आङो 10,000 हरखानांगोन। नोंनाथ' जानाया फ्रिलै, नाथाय थानायासो फ्रि नङा। थानायाथ' नोंसोर जमासो थायो। 1,000ल'सो ना रुम भारा? 1,000खौ नोङो लाखि, ओमफ्राय 10,000 आंनो हर।
1000 नोंनो होबावदोसो आं लानो रलै सेलेरिखौनो होथ'वाखै र' आरो सप्तासेसोनि उनावसो होगोन होनदों मालिकआ नोङो आंखौ थगायबायसो दं आं मिन्थिखागौ गोबोरखि मोखां फैसा होनो हायाबा जाहोनो हायाबा मानोथ' आंखौ जबरदस्ति हाबा खालामनायमोन आरो गथ' सानै मानि मानो बानायनाय नोङो रलै एसे लेट जागोननो नोङो बे सप्तासेखौ मेगन निसिना थाथारदो बेफोरखौ आं जेबो मिन्थिया आंनो फैसा नांगौ दे गोबोरखि मोखां नोंसानो मार बिनानावा फैसा गैयालासिनो सोलिनो हागौ नाथाय आं हाया फालथु नङा रे फैसा हरनोबा हर थाबैनो दान नोंसोरनि थाखायनो बांसिन टेनसन आंहा बांसिन अभाब ओइ गुमारि नों मानो जोनोम जानायमोन आंनि उदैयाव नों मानो जोनोम जाफैनाय बिथिंजाय साइसबो गैया फाइसबो गैया गोसोम बन्दिदि बिफानि मोखां लाथारदों हिनजावसा बावसो आरो खम बासि जागोन बाराबा फानगारगारगोनहाय गथ' नोंखौ सासे दंखायो आंहा मोखाङाव लाग्रा आबायानो जागोन आंहा नों गैयाबाबो जेबो लस गैया मानोना नोंसोर नोम्फाखौ जुदि आं बिराद रागा जोङोना नोंखौबो रागा जोंनो ओंखारो आङो मानोना नोंसोरनि सेहेराया महरा सेम टु सेम नुवाखै मानो बोरै दे उन्दुदों आंनि सायाव मोनजादों नालाय फानहरगारगोनलै नोंखौ गथ' दिनै नों जुदि मोखाङाव लाग्रा आबाबायसो गाबबाय थायोना नोंखौथ' फानहरगारखागोन आं नोङो बांद्राय गाबिखायसै नोङो दलद थाबाय थायोना गाबनो रोङा नङाबा नों जुदि देवा होननानै गाबबाय थायोना होमबाना नोंखौ आं फानहैखागोन आं नोंखौ नायबाय था जागोन आंहा सासेयानो जागोन मोखाङाव लाग्रा आबायानो जागोन आंहा मालाय हौवासाबो बिथिंजाय साइसबो दङ गुफुरबो एथिंबो दङ नोंहासो साला गोबोरखि मोखां गाबनोबो रोङा साला कुकुर गथ'आ थाबाय थायो मोनजाबायखाय मोनजायाबा गाबनाय नङामोन आरो नों आरो नोंसा नोम्फा आंखौ बिराद टेनसन होयोलै ओइ गुमारि नोंसोर सानैयानो आंनि जिउनि बयनिख्रुइबो देरसिन टेनसन सोरबा बायमारोमोनबा फानगौमोनहाय आङो औहाय बेथो गुमारिखौ फानमारगौमोन आं दिनै जोंफोरनि हाबा जानाया मास मोनसे जाबाय आदाखौ फन हरनानै खिन्थानोसै र' आङो जोंफोर हाबा जाबाय होननानै सना मा सानबाय दङलै ओइ टिल्लु माबा आं मोनसे खोथा सानदों जोंफोर बेसेथ' बेफोरबायदि थाबाय थानो आदामोनखौ खिन्थायालासिनो दिनै आं फन हरनानै खिन्थानोसै दे जोंफोर हाबा जाबाय होननानै मानोथ' खिन्थानांगौलै बिसोर सानैयाथ' जोंफोर सानैखौ सापर्टखौनो खालामा बिसोरथ' लैथोस्रिखौसो लाखिनो नागिरदोंमोन बै लैथोस्रिया थांनो रोंदोंना रोङाखै दाबो दङ जोंहानियाव दिनै नोंसो आदाखौ खेबसे खबर लाथारनाय बै बुरिया आंनि न'आवनो दंबाय नामायो आंथ' दा एसे टेनसनसो जाबाय नोंसानि न'आवनो थाबाय थाबा मा जागोन दिनै थांनोबो रोङा मानोबो रोङा बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थागोन बेलाय थाबाय थानो हायालै सना आंनिबा हाइस बियो मास मोननै मोनथामसो थागोन दा दिनै मास मोनसे जाबायना बारा रागा जोंबाथाय होखारहैगोन आं लास्ट मार्के दाथ' आरो जोंफोर हाबा जाखाबाय सोरथ' मा खालामनो हाबावनो रावबो खालामनो हाया जोंफोर सानैयाथ' कर्ट मेरेजबो जाखाबाय होमबा र' साननैसो थाबावनानै थांगोनसो र' न'आव बियो जुदि थाङाना पुलिस केससो जागोन आंजों पुलिस केस नङा मा मोनदों बियो गाव गावनि जिउखौनो मानो बेफोरबायदि बदनाम खालामना लानो सानदों बियो नोंनि अनगाथ' गोबां सेंग्रा दंबावोना नोंल' नङा आंनिबा नोंसानि न'खौ बा सम्पतिफोरखौ नुनानैनो बियो लब जाना दंबाय थायोलै औलै सना बिदिनो खिन्थानोसै दे जोंफोर हाबा जाबाय होननानै माखौथ' गिबाय थानांगौ दे गिनायाथ' गिया र' आं सना नाथाय फन हरनानै रायहरबाय थागोन ना बेखौनो आं टेनसन जानानै खिन्थाहराखैमोन दे थेवबो खिन्थानोसै बालाय खिन्थादो मा मोनदों दिनैसो बे बिजुलिया आंनो फन हरनो सुइस अफ खालामना लाजोबदोंमोन माथो दिनै मानो हरदों र' रिसिभ खालामनानै रायहरनि आं मायो मामोन आदा मा खालामदों मा खौरां मा दिनैसिम मा खौरां लाफ्लादों नोंलाय मास मोनसे सुइस अफ खालामना लादोंमोन माथो मानो मानि थाखाय दिनैलाय बोरैथो फन खालामनो गोसोखांखो
आदा नोंथ' जोंफोरखौ गाज्रि मोनगोन दिनै थेवब्लाबो आं बुंगोन नों गाज्रि मोननाङा जोंफोरा हाबा जाबाय थिलुजों आंजों मोनथिखागौ आङो नोंसोर सानैया हाबा जाबाय होननानै नोङो आंनो खिन्थालायनाङा आं मोनथिखागौ मा बोरै मोनथिगौ थिलुआ खिन्थानाय नामा खिन्थालायनांगौ नामा मोनथिखागौ आङो अ ओमफ्राय आदा बै लेक्सिसआ जोंफोरनि न'आव दाबो दङ नामा औ दङ बियो थैजासिम बे न'आवनो थासिगोननो मा दाबो थांनो रोङाखै बियो थांनो होआ दा बेखौ मा मोनदों बिलाय जोंखौलाय थिलुजों आंजों हाबा जाखाबाय कर्ट मेरेजबो जाखाबाय मा मोनदों बियो मा मोनगोन बेयाव थानानै हौवाफोरनि आंखाल गैयालै आदा नोंसोर एसे बुजाय बुजायबानोखि लागोन नामा नोङो बेफोरबायदि खालामनाङामोन बिसोरनि गेजेराव हाबनानै आदा नोङो मानो बेफोरबायदि बुंबाय थायो आरे हाबायानो जाबाय जों मास मोनसेयानो जाबाय मानो बेफोरबायदि बुंबाय थायो बेफोरबायदि जानो गोनांखा नालाय बेनिखायनो जाबाय इसोरा जोंनि खाफालाव बेफोरबायदि लिरना हरदों थिलुनि खाफालाव आं दङ आंनि खाफालाव थिलुआनो दंखायोबा बयबो जानो होननानै जाया इसोरा खाफालाव जा लिरना हरगोन बेनो जागोन नाथाय नोंसोरो मानो बुजिया बेफोरबायदि बुंबानो जायालै बिजुलि नों जुदि गेजेराव हाबामोनबा ओइ आदा बेखौनो बुंबाय थानाङालै मानो बुङा लैथोस्रिया दासिमबो गाबबाय थायो मिथिगौ ना दुखु मोनो जोंफोर नुनानै जेबो दुखु मोननाङालै आदा सेंग्राफोरनि आंखाल गैया सेंग्राफोरनि आंखाल गैयाबालाय नोंलाय मानोथ' मालायनि बयफ्रेन्डखौ सेना लानायमोन आदा आङो थिलुखौ सेना लायाखै थिलुआनो आंखौ मोजां मोनग्रोदों आंथ' बेखौ बुंदोंमोनानो नोंना माथो मोजां मोननाय दंखायो होननानै ओमफ्राय बियो बुंदों मा आंनो लैथोस्रिखौ नांला होननानै ब्रेकआप होखाबाय होननानै बुंनायखायसो आं बेखौ लादोंमोन थेवब्लाबोथ' नोङो उनाव मोनथिदोंमोन ना ब्रेकआप होआखैमोन होननानै मानो ब्रेकआप होआ जानो थिलुआ ब्रेकआपआनो होखाबाय दे दोन नोंसोरो गुबुननि दुखुफोरखौ बुजि मोनखाया नों जुदि लाइ होआमोनबा थिलुआ नोंखौ मोजां मोननो हायामोन दे दोन नोंसोरनो रुजु रुमै संसार जादो आरो आदा हाबा जामारबाय बिसोरो बा आइयाबो आंनो खिन्थालायाखैमोन जोंफोरथ' ओरैनोबाबो हमना लाखादोंमोन देनाय बिब'मोननोबा खिन्थादोंना खिन्थायाखै बिबारिमोननो